Hi guys जों सरलपारायाव पिकनिक जाफैदोंमोन दा थांनो नागिरबाय सान हाबनायखाय नाहर साना हामसै साना हाबथारसै मोनाबो ओंखारबाय जों माने लाइब्रेरिनिफ्राय क्लाबनिफ्रायसो बोरै भिडिअआव बैलाय जों माने क्लाबनिफ्राय उन्दैफोर गथ'फोर लानानैसो फैदोंमोन नालाय एसे दायित्व लानानै दा बिमा बिफाया फन हरगासिनो ओंखायनो जोङो थांसै बांद्राय मोनाजासे थाजाया नङा होमबा सरलपारा नङा होमबा ब्र' yes bro औ माने बिमा बिफाया एसे सिन्था थायोना गावबागाव फिसाफोरखौ थाब लांफिननाया दायित्व मिथिबायना ओमफ्राय बिराद मोजां जायगा बै जाहैबाय भुटान बियो मालाबा थांसै दे बाय दे बाय बाया दाहाय गियानर लाइब्रेरिनि पिकनिक जाफैनाय सरलपारायाव